खुलुमबाय लोगोफोर। गिबियावनो आं नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि मनेस्वर बर' इउटुब चेनेलाव बरायहरग्रोनाय जाबाय। आं दिनै भिडिअ फैनायनि जाहोनानो जाहैबाय आं नोंथांमोननि सेराव दोंसे गोदान शायरि लानानै फैबाय। आं आसा खालामो नोंथांमोना आंनि बे गोदान शायरिखौ नायलांगोन होनना मिजिं थिनाय थाबाय। आरो बे शायरिखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्क्रिनाव होना होनोसै, नोंथांमोना नायलांदो आरो गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना निमाहा होदो। बिदिब्ला थौदो। नों थार गोसोजों हास्थाय मालाय मा जानो, नाथाय नोंनि बुंनाय रावफोरानो बिनि गोसोआव नाङाबोला बिनो अननाय होना मालाय मा जानो, नाथाय नोंनि बुंनाय रावफोरखौनो बियो बुजि मोनाब्ला, नाथाय नोंल' गोरबो बुंजासे अननाय होना मालाय मा जानो, बियो नोंखौ थार गोसोजों हास्थायाब्ला मा हागोन नों नोंनि अननाय होनायजोंल' बिखौ गोजोन होनो।